हेलौ नोंथांमोन, बेयो जाबाय सिनि गोथां। सिगां गोदो उन्दैयाव जानायखौ गोसोखांदों, बेखायनो नोंथांमोननोबो दिन्थिबाय। बे जाहैबाय गाइखेरनि साहा संख्रि होनाय। बिदिनो सोला सोला जायोमोन आरो सोला सोला लोङोमोन। जेनेबा सिनि गोथांखौ आखाइयाव लाबाय, सालाय गोलाव दिहुननानै सोलायबाय, ओमफ्राय साहाखौ गरदसे सोलायबाय, गरदनै सोलायबाय, बिदि आरो बिदि उन्दै समाव मा होनो लोङोमोन जायोमोन। बेखौनो गोसोखांनानै दिनै आङो नोंथांमोननोबो शेयार खालामबाय। र' नोंथांमोना सोर सोर बिदि जानो मोन्दों, उन्दैयाव लोंनो मोन्दों, कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। आरो जानो नाय, लोंना नाय, गोथाव मोनो जायोब्ला मिथिगोन आरो। खिन्थु आलासि जानो थांबा एसे लाजिनाय मोनो आरो सालाय गोलाव गोलाव दिन्थिलायनानै सोलायनाय। नाथाय गोदोनि दिनाव बेफोरबायदि लाजिनाय गैयामोन आरो।